I, Sri Hagrama Mohilary, having been elected a member to PSC in the Council Legislative Assembly of the Bodoland Territorial Council, do swear in the name of God, solemnly affirm that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as the law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Subscribe and or to affirmation or affirmation letter. A member is not pronounced correctly, it may kindly be excused to sign in the register. Now the secretary will call upon Honorable Chief Member of गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिबाय। जोङो इतिमধ্যे प्रटेम स्पिकारनि जरियते जोंनि 40 जन एमसिएलएफोरनि जिथुनाखि अथ टेकिं, समायखिरा लानाय, बे हाबाफारिया जाफुंनानै थांबाय, मोजाङै मोजां जाफुंनानै थांबाय। दिनैनि दिनाव बेक्तिगत उसुबिदानि थाखाय साथाम मानिजाथाव एमसिएलए बिथांमोना शपथ ग्रहन लानो हायाखिसै। बिथांमोननि शपथ ग्रहना बा समायखिरा लानाया उनाव जागोन आरोखि। दा बयनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। हे? दिनैहाय जेबो माबा गैया, आइडिया गैया, सावरायनाय आइडिया गैया। दा दसे उनावनो जोङो माने मा होनो पार्मानेन्ट स्पिकारनि सेलेकसना जागोन आरो डिपुटि स्पिकारनि सेलेकसना जागोन आरोखि दसे उनाव हाउसआव। आरो बिनि उनाव हाबाफारि मथै जोंहा जायफोर दिनै बे प्रिथिबियाव गैला, जायफोर जोंखौ नागारनानै इसोरनि खाथियाव थांबाय, बिथांमोननि मुङै श्रद्धान्जलि जासिनाय हाबाफारि थागोन, बेखिनि। सार, इएम बिबान राननाया माब्लासिम आबुं जागोन? बे थाबैनो जागोन। नोंथांमोना एकदम थाबैनो बिनि खबरखौ मोनगोन होननानै आं आसा खालामदों। प्रथम रिपर्टारफ्रानो मोनग्रोगोन दे। रिपर्टारफोरनि गेजेरजोंनो जोंनि जिथुनाखि एक्जिकिउटिभ काउन्सिल फोसावनाय, बे फोसावनाय हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेरजोंनो रायजो राजानो मोनथिहोनाय जागोन। गोजोन्थों। स्पिकार, डिपुटि। दा बेखौ दा हाउसआ सेलेकसन खालामगोन। इउनानिमास मोनसे सेलेकसन प्रसेस दङ, नियम मथे सेलेकसन जागोन आरो बेखौ जोङो बयबो समर्थन होब्लानो स्पिकारा जागोन आरोखि। बिजेपिनि सानै बिजाथिनो इएम होगोननि बाथ्राखौ बांसावबाय थादों। नाय नाय, बेफोरो जेबो बाथ्रा गैया। बेफोरखौ दासिम जोंनि लेभेलाव बा गभर्नमेन्ट लेभेलाव सावरायनाय जायाखै। बे उननि खोथा, उननि खोथाखौ उनाव रायलायबाय थागोन। दा बेफोरखौ जों रायलायथ'वा। बेफोरखौ जोङो उनावहाय समजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गासैबो खोथाफोरखौ खोन्थानाय जागोन। गासैबो खामानिफोरखौ खुला खुलि मावनाय जागोन आरो नोंथांमोननि गेजेरजोंनो गासैबो हाबाफारिफोरखौ बयनोबो खोन्थानाय जागोन आरोखि।